दिल्ली बायदियाव जे बड'लेण्ड महोत्सव खुंदों बेनि खुंनायनि आन्दोआव मा दं? गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव साननैनि हाबाफारिजों दिनै आरो गाबोन जों खुंनो थांगासिनो आरो बेनि जि गुबै उद्देश्य जोंनि हारिमु जोंनि राव आरो थुनलाइ जोंनि सोलोंथाइ विश्वनि मानसिया भारतनि सुबुङा मिथिनांगौ आरो मोजाङै मिथिनांगौ बे मोनसे जारिमिनारि हाबाफारि गिबि खेबनि थाखाय जों खुंदों आरो बे गिबि खेबनि बड'लेण्ड महोत्सवआव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दिनै 6:30 बाहागो लागोन। बिथांनि गोथार आखाइजों बड'लेण्ड महोत्सवनि जागायजेननाया आरम्भ जागोन आरो गाबोन जोंहा बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसननाय सान बेयाव कालचारेल रेलि जागोन, सोलोंथाइनि सायाव सावरायनाय जागोन, बिनि उनाव टुरिज्म कालचारनि सायाव सावरायनाय जागोन, मोनाबिलियाव हारिमु बिलिफां, धर्मेन्द्र प्रधान सोलोंथाइ मन्त्रि, डनार मन्त्रि ज्योतिरादित्य सिन्धिया आरो ट्राइबेल मन्त्रि जुवेल ओराम बिथांमोना बाहागो लागोन। बे मोनसे मेगा इभेन्ट बड'फानि जि आदर्श बड'फानि जि गेरेमसा माहारि गायसननायनि मोनसे खोन्दो आरो मोनसे चेप्टार हिसाबै बड'लेण्ड महोत्सवनि गेजेरजों नेशनेल आरो इन्टारनेशनेल बर'फोरखौ लानानै जि मोनसे साननाय गाज्रि मोनसे जेब्लायबो जोंखौ नोजोरजों नायो बेखौ जों ट्रान्सफर्म खालामनानै बर' हारिखौ एस्टाब्लिश खालामनानै नेशनेल आरो इन्टारनेशनेल एटेनसन द्र होनायानो बेबो हारिमु सान्थि आरो राव थुनलाइनि गेजेरजों बेनो बे महोत्सवनि गुबै थांखि। ट्रेनजों फैनायफोरा गोबां खस्थ' बिथांमोननि थाखाय नैबे समाव जोंनि जायफोरा ट्रेनजों फैदों स्पेशल ट्रेनखौ जोङो बेखायनो लानाय जादोंमोन जे जेंना गैयाजासे जाहाथे सफैनो हायो। गुबुन फारसेथिं ट्रेन मोननो थाखायबो जोङो 8 तारिख 12 तारिखनि फुंनि 8टा बाजियाव ट्रेना स्टार्ट जानांगौ, 11 तारिखनि हरनि 11टा बाजियावसो ट्रेना कनफार्म जादों। स्पेशल ट्रेन होनायखौ रेलवे बर्डआ बन्द खालामदोंमोन फुजा फेस्टिभेलनि थाखाय, किन्तु रेल मन्थ्रिजों रायज्लायनानैसो जोङो गंनै स्पेशल ट्रेन मोन्दों। जिहेतु प्रधान मन्त्रिनि हाबाफारि 5000 मानसिया बेयाव बाहागो लागोन, बेखायनो जों स्पेशल ट्रेन बानायदों। गोबां बेयाव खरसानि बाथ्रा दङ, थेवबो जोंनि ट्रेनाव गोबां सुबुं गाखोनायनि थाखाय जेराव पेन्ट्रिनिबो बेयाव बेबस्था गैया, खारन स्पेशल ट्रेनाव पेन्ट्रि होनो नागिरा। पेन्ट्रिया जाबाय मोनसे कन्ट्रेक्ट सिस्टेमाव सोलियो, थेवबो जों केटारिंनि सिस्टेमजों जोङो प्लेटफर्माव लाखिनानै जाहोनाय बायदिसिना सुबिदानि खोथाखौ जोङो नोजोर बोनाय जादों बा खालामनाय जादों। किन्तु एसेबां बुरजा मानसिनि थाखाय जेराव जोंहा 3000 ट्रेनाव गाखोनांगौमोन, प्राय 4000 मानसिया ट्रेनाव गाखोबाय, जों रावखौबो बादा होनो हाया। दा बेखायनो जों एडजास्टमेन्टआव फैनानै दिनै बयबो खस्थ' मोन्दों। किन्तु थांखिया जाबाय हारिनि थांखिया जाबाय महोत्सवखौ जाफुंहोनाय आरो थांखिया जाबाय बे महोत्सवआव भारतनि प्रधान मन्त्रिया फैनांगौ, बाहागो लानांगौ आरो बर' हारिया जे अराय सोद्रोम सिभिलाइज्ड बर' हारिया जे अराय गोथां हारि, प्रधान मन्त्रिनि गेजेरजों देश आरो दुनियाव पाब्लिसिटि एटेनसन द्र आरो बयबो जोंखौ नोजोर बोनांगौ। जिहेतु बर'नि माखासे गाननाय जोमनाय बड'लेण्ड महोत्सव खुंनो हाबाफारि लादों, बे समाव मा फोरमायगोन? बेथ' जोबोर गोनां होननानै आं सानो। जोङो फिसा हारिया मिरुजों ज' लोगो लानानै बिथांमोननि साननायजों गोरोबनानै जों जुदि दावगायाबा जों जेबो बिथिङाव दावगाफानो हानाय नङा। आं जों बाथ्राखौ सानो मा जोंनो सान्थि नांगौ, गोजोननाय नांगौ, गोरोबनाय नांगौ, बे जिनिसाबो जानानै फैया। बिथांमोनजों गोरोबनानै खामानि मावनांगौ। बिथांमोना मा गोजौआव मा सानदों बेखौ जोंहाबो मिथिनांगौ बाथ्रा दं। सान्थि फैयाब्ला, सम्प्रिति फैयाब्ला, गोजोननाय फैयाब्ला, गोरोबनाय फैयाब्ला अब्ला जोङो जा मोजां खामानि मावनो सानदों, थुनलाइखौ जौगाहोनो सानदों, हारिमुखौ जौगाहोनो सानदों एबा जोंनि थांनानै थानायनि राहा बिथिंफोरखौ दावगाहोनो सानदों, बे जानाया सम्भब नङा। जिहेतु बे महोत्सव खुंनायनि गेजेरजों बर' हारियाव माबायदि मुलाम्फा जागोन होनना फोरमायो? मुलाम्फाया बेनो जे जों जे मिरुआव फैनानै जोङो बिथांमोनखौ बरायनानै जाय मानसिफोरखौ जोङो जोंनि जायगायाव ओरैनो मोननो थाङा, जों फैनानै बिथांमोनखौ बरायनानै बिथांमोनखौ जोङो सन्मान होनानै जोंनि गोसोनि जेसेबां गोरबोनि बाथ्रा दङ, बिनाय लुबैनाय दङ, बेफोरखौ जोङो फोरमायनो एबा बिनि अनगाबो जोंनि हारिमु, जोंनि थुनलाइ
जोंनि रायजो जानाय जेसेबां बिथिं दं जों बेखौ जोंनि जायगायावल' दोनबाय थानानै जाया जों बेखौ मुलुगनि दरजायावबो जोङो बेखौ फोरमायनांगौ बे फोरमायनायनि जोंनि माने नांगौ बादि जा बिथा बे बिथाखौ जोङो जोंनि हादोरनि राजथावनिखौनो जों हमना लायो